रायजो राजा नोंथांमोन आं दिनै एसे बारनानै देखायनो नागिरदों नेवथा खल ना मा होनना बुङो गोदो बिराद हायोमोन आरो आं दा एसे बावबाय बिराद गोबाव जाबाय थारमाने अब्लाबो एसे ट्राइ खालामनो नायनो जायाखैबा गाज्रि दा बुं ना Jadi. Deh, aja dia udah naik. Udah naik. Udah deh. Oh. Hah? Oh. Belum makan. Makan dah.